Tengpakri Pobon. Daku tengpakri ni mesti ada nang tengpakri. Boroni bir जोहोलावजो tengpakri Pobon. बेखौनो आं बर' रेबग्रा जुथुमनि न' सेन्टारनो बावनानै मोजां नायबावाखैनो आं tengpakri. हेलो लोगोफोर जों बिजनियाव थांनो नागिरदों मोनसे खामानि लानानै नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय जोंनि बिजनि टाउननि माखासे नुथायफोरखौ आं नोंथांमोननो देखायगोन अन्नानै जोबजासे भिडिअखौ नाय नै जों बिलासानजों थांगासिनो दङ बिजनियाव नै बे शिब बाबानि मन्दिर कामारगुरिनि बिजनिनि जोबोद नामजादा मन्दिर बियो शिब बाबानि बै मन्दिरा बेनो नोंथांमोना नुबायना लोगोफोर बेयो शिब बाबानि मन्दिर कामारगुरियाव नवोदय स्कुल दङ नवोदय स्कुलनिनो कामारगुरि जायखिया एसे दिखांनो नै ओरै नवोदयआ जों चिरां जिल्लायाव मोननै दङ कामारगुरि बियो गोदो बङाइगाव दंमोन बेनोमोन आरो आसामनि मादाव मोननै नवोदयआ जोंनि चिराङाव जों दा नै बिजनि मोनहां जाबाय बिजनि टाउन खाथिथारसै आरो थांगासिनो दङ जों लोगोफोर बेंकनि खामानि आरो आधार कार्डनि माबा डेट अफ बार्थ कारेक्सन खालामनो फैदों लोगोफोर नायनोसै खामानिफ्रा जायोना जाया जायखिजाया नोंथांमोना लोगोफोरा आंनि बे ब्लग भिडिअखौ नायबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै जायफोर खालामाखै बिथांमोना खालामदो आरो आंबो नोंथांमोननिखौ नायो साबस्क्राइब खालामगोन लिंक हरनानै दोन कमेन्टआव लोगोफोर फैदो बिराद जायो जे दिनै मंगलबार बाजार नुबासो बिजनि मोनफैबाय दसेयावनो ट्राफिक जाम जायो ट्राफिक जाम बे मबाइल स्टेन्डखौ दखानदाराव सोंबाय आं 700 नांगौ होनो ओमफ्राय अनलाइनाव बेखौ 250 बिदियाव मोनो मोजांबासो लायोसोमोन बे रडआ बिजनि एसटिअ थांनाय लामा आरो बेजों थांबा एसटिअ मोनो बेयो आसुनि अफिस ससे थांबानो एसटिअ अफिसखौ मोनहैयो बेजों बिजनि साब डिभिजनेल अफिस एसटिअ अफिसखौ मोनो आरो बेवहायनो आधार कार्डबो बानायो आं दा बेवहाय आधार कार्ड बानायनो सोंहैदों आरो आधार कार्डआ देरबारा बिलासनि देरबारा मिस्टेक जादों बेखौ खालामनो थांगासिनो दं लोगोफोर नायबानो जाबाय बियो बिराद सायसैनो जायगाफ्रा नेचारेलि मोजां आरो आरामनो समायना लामाजों थांबा नुनायजोंनो कलेजबो मोनहैयो गोसो जायो काजु बादाम ब्रैजिबा 45 काजु बादाम जागोन जा गोथाव मोनो काजु बादामखौ जानांगौलै बिराद भिटामिन डक्टर भुपेन हाजरिकानि मुसुखा नायनोबा बिदिनो गोसो
भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि मुसुखाबैनो बिजनि गेस्ट हाउसआव बेवहाय आसामनि गिदिर गिदिर मन्थ्रिफोर फैबाय थायो आरो ओमफ्राय बै नुहुरनाय न'आ STO साब डिभिजनेल अफिसारनि बेयो मावख' आरो बिजनि महकुमा बेंगिरिनि मावख' बेवहायनो आधार कार्डखौ बानायो सिगाङाव बेयाव कास्ट सार्टिफिकेट मोनोमोन नाथाय बे जनजाति सुरक्षा मन्च जनकलाल बसुमतारी सारमोननि माबाया गौथुमा केस होनानै उनाव बेनि उनाव काजलगाव थांबाय आरो दा काजलगाव कास्ट सार्टिफिकेट बानायहैनो बिराद जेंनाजों मोगा मोगि जायो बिजनि ओनसोलनि सानजा खना खनि जायगाफोरनि सुबुंफोरा काजलगाव थांनानै कास्ट सार्टिफिकेट बानायनांगौ आरो सानसेनो साननै लोगो मोना बिदि प्रब्लेमजों दा भुगिनांगासिनो दङ दा बेवहाय जाफिनोबा जोबोद मोजां आरो लोगोफोर गावनि जायगा खाथियावनो ओरैनो बिजनियावबो बिराद गोजान गोजान एरिया दंना फैनो मानो दिगदार जायो बिसोरो हिसाबै बेनो जाबा साबसिन जायो गोदान दिफु खालामदों आरो दिफु बानायगासिनो गारियाव दसेग्रा जाथ'वाखै उनाव कमप्लिट जागोन दुब्लिबारिफ्रा लामाफ्रा बेसर बागान गोमो गोमो बिदिनो एकदबारे बेसरनि देन्दा ट्रेनसो नांथाबावलायबाय जारलालै माला थांबावगोन बेलाय बे माबा नामा लकेल ट्रेन नामा ना गोजाननि फैनाय माने थलासे नङानि लकेलसो लकेल खारबाय नामा लकेल जागोनलै लासै खारनो ayo dapat kuliah kita enggak dengan dapat kuliah kita jaga 27 जालाय बाय dapat kuliah naik topsile dengaलाय Mas harus diboleh, mas pinjam. मा बावाखै मास्क पिन्दिया लागायबाय मास्क गाननांगौ मास्क गाननांगौ या खेवाखै dan saya ini tanggung restoran apa mbak ya? STO tanggung restoran. Teman dia ni, double, nilai. Kamu video kan lagi? जागोन खामानि फिर दा बुंखासै बेंकआव बै बेंकआव थांबोयो फिर बै अफिसाव थांबोयो फिर जेराव फिर खामानिफ्रानो जाया खामानिखौ मावो ना मावा सरकारि साख्रि मावनायफ्रा पाब्लिकफ्राथ' खस्थ' हाराहास्ति मोनो थ' फिर ना खामानिफ्रा माबा माबि लानांगौ apel, komla, kaju badam, dalim, anggur, macam juga beruhai. 30 টাকা নাকি? Oke. Kok hanya bisa aja? Sudah berusaha ya kamarnya. Ada karena dia robar. Ada lah pas tadi. Hal ko din na ito bilang mo lang. Theory to? Kuda na. Kini ane na? Ina nole kot pa man. Tarok dia na ke? Tarok dia? Na kya khoda banai? Gasa bar. Labai khaju badam labai muli ganle mojang holang. Ai offer base ko dekhai ganang. जोंनि बिजनि अफार बेस नै रेल साइथिनि बारस'नाय आरो बेखौ नायनो फैयोथ' बिजनियाव फैबाथाय बेखौ नायनो लुगैयो मानसिफ्रा अफार ब्रिज बे अफार ब्रिजखौ 2011 मायथाइयावनो लुफुंनानै बेखेवदोंमोन बेखेवनायाव BTCनि बै समनि शिब मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्म प्रमेला रानी ब्रह्म आरो बिजनि समस्तिनि मानगोनां MLA कमल सिंह नार्जारी सारमोनहा बेखेवदोंमोन आरो बेखौ अफार ब्रिजखौ दंना
अपार ब्रिज बिजनि बिजनियाव आर'नाइ हटेल दङलै बिजनि कलेजाव फरायो बिनि मालिकआ जोंनि लोगोसे सोमदोन क्लासमेट बायदियानो जायो फैबाथाय मोजां हटेला नालेंखरा सराइघाट ब्रिज बायदि टाउनाव थांफिनसै लोगोफोर खामानिखौ एसे मावफिनसै बेनो जोंनि अफार ब्रिजआ नायदो लोगोफोर जोंनि बिजनिनि अफार ब्रिज दिलसोदनो बारस'नाय ओमफ्राय साबस्क्राइब खालाम लोगोफोर गोदान लोगोफ्रा जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनो होनब्ला भिडिअखौ लाइक होबानो जाबाय आरो लोगोसे एड्सफोरखौ फुल नायनाय खालाम लोगोफोर चेनेल फिसाना फिसौआ खम जायो ओंखायनो एड्स फैबाथाय फुल नायहरनानै खमला बिजनियाव खौबें नायलाय लामाथारनो बुंजोबनाय सिङाव बुंजोबनाय बेहाय फैसा दिहुननोबाबो 2 घन्टा 3 घन्टा नांगौ आरो माबा मोनसे खामानिबाबो सानसेजों साननैजों जाया स्टेट बेंकआव बिदिनो जेराव बिदिनो लोगोफोर जोंनियाव लोगोफोर आंनि बे भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय ओमफ्राय गाहायाव आं डिसक्रिपसनाव आंनाव जायफोर बुंहरदोंमोन आंनि लिंकखौबो बैफोरनि लोगोफोरनि इउटुब चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनोसै नोंथांमोना नायदो